भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर बादि मा साबस्क्राइब ना जाय जाय मोजां मोनो बियो साबस्क्राइब खालामखागोन आरो जाय मोजां मोना बियो जेमान साबस्क्राइब खालामनो होबाबो खालामखाया जाय नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बे मानसिया साबस्क्राइब खालामनानै लाखायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आं फंसे बाथ्रा बुंनि लोगोफोर आं दिनैहाय सासे नंखाय मैखि इउटुबारब्लाबो आं बुंनोसै आरोना लोगोफोर जोंथ' हानि मासे मोस्रोमसो जों बेफोरखौ बुंनोबो जेबो पावारबो गैया आरो बुंनोबो जों समाया आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो सिम्पोल भिडिअ बानायग्राफोरखौहाय रावबो नायाबो आरो सापर्टबो खालामा आरोना बेनिफ्राय जाय मानसिया थाफ्लि सोमावना देखायगोन बिखा सोमावना देखायगोन बेबायदि मानसिनिखौसो सापर्ट खालामो शेयार खालामो बयबो साबस्क्राइब खालामनानै लायो आरोना गासिबो नायो बेफोरबायदिखौसो बेनिफ्राय रस्ता ओमफ्राय रायहरोबो ओमफ्राय रायहरनाय मानसिफोरानो बिसोरनिखौ नायाबा थानोनो हाखाया माने इसोरखौ नाया बिसोरनिखौ साबस्क्राइब खालामनानै लायाबाथाय इसोर थानोनो हाखाया बिसोर मानोना इसोरखौ नायाबानो थानो हाखाया लानाय बेनिखायनो बिसोरखौ सापर्ट खालामो बेनिफ्राय बेफोरबायदिखौ साबस्क्राइब खालामनानै लायो शेयार खालामो आरोना बिसोरनिखौसो जाय थाफ्लि सोमावग्रा बिखा सोमावग्रा बेफोरबायदि मानसिनिखौसो जों बर' हारिया जों बर'फोरा सापर्ट खालामो आरोना लोगोफोर बेफोरबायदि सिम्पोल भिडिअ खालामग्राफोरखौ रावबो सापर्टबो खालामा आरो रावबो नायाबो रावबो साबस्क्राइब खालामनानै लाया आरोना लोगोफोर आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्लाथाय नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय दा आङो जितु नुदों बेखौसो आङो बुंदों आरोना लोगोफोर बेनिफ्राय आंनिया गोरोन्थि जादोंब्ला आंथ' आरो इफोरखौ बुंनो समायखाया आं सासे फिसा इउटुब जाय आंखौ मोजां मोनो जाय आंखौ सापर्ट खालामो नोंथांमोनाबो अरायबो आंजों मोजां बेफोरबायदिनो सानफ्रामबो कन्टेन्ट लाबोनो हायाब्लाबो ओरैनो आंनि न'आव थानानै जा मावदों जा माबादों बेफोरखौनो आं शेयार खालामनो सानो आरोना नोंथांमोनजों लोगोसे सम आं रायलायनो सानो बेफोरबायदि थाफ्लि देखायना थाफ्लि सोमावना बा बिखा सोमावनानै आं नोंथांमोननो देखायनो साना आरो आं बेफोरबायदिखौ आं गोसोबो खांखाया गोसोबो जाखाया आरो बेफोरबायदिखौ आं मोजांबो मोनखाया आरोना लोगोफोर आं आंनो बेफोरबायदि साबस्क्राइबार लुबैनानै बा भिउ लुबैनानै आं बेफोरबायदि देखाया आरोना लोगोफोर बास आं जा बिदियाव दङ आं बिदिनो थाबाय थागोन आरोना लोगोफोर बेफोरबायदि आं गाज्रि बेफोरबायदि लाबा आरोना आं बेफोरबायदिखौ मोजांबो मोना नोंथांमोना बेफोरबायदिखौ आंनि भिडिअ बेफोरबायदि लाबोनायखौ मोजां मोनलागिन्दामोन आङो बेफोरबायदिनो बानायलांबाय थागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबाबो नायाबाबो माने आंनि थासारिखौ आं देखायलांगोन आरोना बेफोरबायदिनो आंनि जि गियान जि आखल आंना बेफोरबायदियानो आरोना लोगोफोर आं बेफोरबायदि थाफ्लि सोमावनानै बा माबानानै आङो बिदि गेदेर जानो साना आरोना लोगोफोर आं जेरै इदि दं आं बेफोरबायदिनो थागोन आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो लोगोफोर जोंनियाव लाम लिं एरि माइ गायदो आरोना लोगोफोर जा बुरजा गायखादो नै सब बर'निफोरो एरि माइयावहाय दै हरदो आरोना लोगोफोर माबा सिंजोंहाय पाइप दं खोमा बेनिखायनो हरदो
आं मोनफैबायानो आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय रायजोफोरनि बेयो जाहैबाय रायजोफोरनि मा होनो बेखौ मन्दिर आरोना लोगोफोर बेनिफ्राय बेसेबा गिदिर फाख्रि बिफां दं आरोना लोगोफोर ओइ बियो नोंथांमोननो देखायनो र' आङो नै लोगोफोर फाख्रि दंफाङा अ सिमलि बिफांसो फाख्रि बिफां जोंफ्लांलायदां बेखौनो बावगारनानै ओइनो आरोना न'आ लोगोफोर बायदि बेनो आरोना लोगोफोर आं मोनफैबाय बा मालाय केकखौ हाखांबाय जाबायानो मालाय नै बर' फैनाय फैनाय नै इनो बार्थडे जाग्राया इनो आरोना नानिया गस्लाया बेसे लानाय नानि हा 700 सोर बायनाय ओमफ्राय आबिजोंजे बा अबाव बायनाय ओमफ्राय सालबारि बाजाराव हा साफाथार नुदों नै गस्लाखौ Anak nih, besok ini. मा खालामबाय दं? मालाय नानिया जि साफाखा गुफुर गावदांदांनो इसान न'खौ खेबसे नायनोसै नै इखौ गानदोंमोन नोङो दिनै गाननाय खेबसे इखौ नै आब'खौ मायदिन दिनै नों गाननाय नायनो खेबसे दिनै खेबसे गाननाय नायनाय थफि बोरायो नै नों हेपि बार्थडे जागोन जाया जागोन देनांसो जागोन दे जा खुदो खुदो ya दोनदो जाबाय बाबा थांसै फैदो फैदो दा नै बिबारा जि साफा साफा दंखायोमोन फैदो बिबारा लाबाय मा नै ब्रिटना बार्थडेनि गिफ्टखौ लानानै माबा बार्थडेनि बिलुनखौ लानानै फैबाय आरोना लोगोफोर जाबाय लोंबाय फैबाय लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर